आच्छा फौजि बाबु नोंनि मुंखौ मा होननानै बुंदोंमोनथाय आं बावगारबाय। आदै आंनि नामखौ बावबायना आंनि नामा दैथुन दैमारि। नङा माथो नै दासो गोसोआव फैबाय दैथुन दैमारि। फौजि मावलायनायलायनो साख्रि मावलायनाय मुद्रुन-द्रुनसो नुदों आं सेहेराखौनो। साख्रि मावलायनाय हौवायानो इसां अभद्र बे सिख्ला नायनो फैनाय सिख्लानि बिमा बिफायानो दङ। बेबायदि आथिं हेबनानैखि सोरबा थायो एसेथ' नम्र भद्र था। मानसिखौनो मोजां नुखायाखै आं। बे रमायना बिफाया माखौ दे एसेबां साबजानाय मोनदोंथाय बेखौ। खालि साख्रिल' नांगौ बेनो, साख्रि गोनां सेंग्राल' नांगौ बेनो। साख्रि थानानै आखल आखुआनो गैयाब्ला मा लाबसै। नायनानैथ' सेंग्राखौ मोजां जागोन बायदिखौनो नुथाराखै आं। माबायदि आथिं हेबदावलायनानै जिरायदों, एसेबो सनमानानो गैथारा। गियानि सेंग्राब्ला सिख्लानि बिमा बिफानि सेराव जेसेबांखि गिदिर जाया मानो, बैसोआवथ' उन्दै सोमोन्दोआवथ' उन्दै, आथिंखौथ' बियो गाहायाव दोननांगौमोन ना। साख्रि मावो होननानै जोंखौ सनमानखौनो होआखै, माबायदि जागोनथाय। आच्छा दैथुन बाबु नोंनि आदा बेथना बेसेबांसो आगबारिनानै दङ? आदै दाथ' आंनि साख्रियाबो बारा गोबावबो जायाखै, नै बोसोरनैल'सो जागासिनो, दा बारा जाथ'वाखै। दायो अब्लाबो 45,000 मोनो आरो। खोनानो मोननाय बायदिब्ला फैगोन बोसोरनिफ्राय बारायगोन होननानै मिथिनो मोनदों। हाबाब आथिं थिखोनायखौ नायनोनो हाखायाखै आरोसो बारासिनसो थिखोनानै जिरायबावदों। दे 45,000 थाखायाबो एसेल' नङा। जोंफोरबायदि मानसिफोरनो 45,000खौ खामायनो बोसोरबो नांनो हागौ। नोंथ' दान मोनसेयावनो। दे जोबोर मोजां। आच्छा ओमफ्राय दे आं दहाय गारिखौ नायनो बावबायना दैथुन बाबु, नों सालायनानै फैनाय गारिया मा गारिमोनलाय? आदै अबयसे बे गारिया बारा गोबावबो जाखायाखै। बे गारिया गोदान मडेलबो होनजाया, गोबाव जाबाय अब्लाबो माने दानि जुगनि मानसिफोरा बे गारिखौ प्रायानो दाबो मोनथिया। बे गारिनि नामानो जाबाय थार। जोबोर दामि बे गारिया। जाय मानसिनाव बे गारि थायो बेखौ बयबो मालदार होननानैसो मिथियो। नुबाय खोनाबाय रमायना बिमा, जोंहा जानो गोनां जावैसोनियाव थार नामा गारिबो दंबावसोनो। आंनि रमायना आइया बेसेबां आलो गोजोन रायजो जाहैनो हागोन बिजों। ओमफ्रायलाय माथो नोंनिया सेंग्राजोंहायलाय जेबोखौनो रायलायनो रोंला। खालि थाखा फैसानि गारि गुरानि न' बांनि बेफोरखौल' रायलायबाय थानोसै ना माथो नोंलाय। साख्रि न' बां थाखा फैसा दं होननानै फिसाजोखौबो एथ' गोरलैयाव हरनो हायाहाय बिफा। र' आंबो फंनैसो सोंनि। नै बाबु, नोंलाय जौफोर लोङोना लोङा आरो तासफोर गेलेयोना गेलेया? मादै आं जौ सिगारेट थांखु आं बेफोर निसा बुस्थु जेबोखौनो बाहाया। आरोथ' टार्स जुवा बेफोरखौथ' आं नायनोनो हाया। जाय मानसिया गेलेयोना आं बिसोरखौबो उल्थासो रायो। आंनियाव बेफोरबायदि जेबो गैया। ओमफ्राय बाबु आरो मोनसे सोंबावनो, नोंहा न'खराव सोर दङ? मादै मा सोंनो गोनां दं आरो आदै नोंबो माबाफोर सोंबावनो होननानै सानोब्ला गासैखौबो सोंजोबनो हागोन। आंनि न'आव दा बर्थमान आं बिदा देरसिन हिसाबै दङ आरो आंनि उन्दै बिनानाव सासे आरो फंबाय सासे दङ आरो आइ आफा बेसेबांल'। थां बिमा थां, गोबां सोंबाय जाबाय, फिसाजोखौ लानानै फैदो थां। दे लाना फैनि र' आं। दैथुन बाबु आंनि फिसाजोखौ हाबा खालामोब्ला नोंनि खाफाला गेवबाय होननानै साननानै लाखादो। इयुनाव जेबो जिंगासिनांगौआनो फैनाय नंथारला। नोंबो साख्रि मावखायो आरोथ' आंनि फिसाजोनाबो इन्टारभिउ होनाया नै गाबोन समनै रिजाल्ट मोनगोन आरो आं 100% फोथायनाय दङ जे आंनि फिसाजोनि साख्रिया जाफुंथारगोन। आदै आंनो एथ' गिदिर साख्रि मावखायो, सासे फौजि जालायनानै आंनि दरमाहाखौनो सोर जाख'नो। बेनिखायनो आं सानो नोंनि फिसाजोनि साख्रि जाब्लाबो आं बेखौ साख्रि मावहोआ। आं बेखौ रानि बायदि दोनगोन। खालि आंखौ जोथोन लानाय, न'खरखौ नायनाय, फिसा फिसौखौ नायनाय बेसेबांखिनिल' बिनि बिबाना। हौवाबो हिनजावबो साख्रि मावोब्ला न'खरा लेथेर फेथेरसो जालाङो आरो बेराफारसे साननो थाङोब्ला गथ'फोराबो जोबोर आलाय-आथानि जायो। बेनिखायनो आङो नोंनि फिसाजोखौ साख्रि जाब्लाबो साख्रिखौ मावहोआ, रानि बायदि आं बेखौ दोनगोन। दे उनाव नोंसोर सानै रायलायलायनानै बबे मोजां जायो सावरायलायनानै नोंसोरो मावब्लानो जाबाय आरो। हाबाब रमायना आइ, मा गानखो नोंलाय? नों बेफोरखौ मा गानखो आइ? आयै आंखौ माबोरै नुदों बेखौल' बुंलाय। नोमफाया नोंखौ लिंहरबाय आलासिनो दिन्थिनो। आलासियाबो नोंखौ नायनो नेनानै दङ। नोमफाया नोंखौ दख'नासो गाननानै थानो होदोंमोन ना, नों मानो बेफोरखौ गाननानै थाखो? आयै
आंखौ मोजां नुदोंना नुवाखै? मोजां नुनाय नुयैनि खोथायाथ' बादानोहाय आइ। नोमफाया हनै लिंहरबाय फैदो गोख्रै जल्दि दे दख'नाया गाननानै फैदो थां। आयै नोंथ' आंखौ जेबो बुंनाय नंखाला। मोजां नुदों नुवाखै सोंब्लाबो नों आंनो खोन्थाखानाय नंला। मानोना नोंथ' बिराद गिख'ना आफाखौ गिनानैनो माने नोंबो दा आंखौ बिराद दख'ना गानजानो लुबैगासिनो ना? दख'ना गाना आङो। सोर सेंग्रा बियो फौजि मावलायनाय आंखौ बेबायदि ड्रेसावनो नायनानै फसायनानै फसायबा फसायबाय फसायाबा गैला। आं एथ' समायना रमायना दख'ना गाननानै थाङा आङो। थौ आं बिदिनो थांगोन। आइ नों जेबो दाबुं। फिसा मानो अहंकार नोंलाय? मोनथिखायो नोङो नोमफाया माबायदि। हाबाब दख'ना गान आइ दख'ना गान। दख'ना गाना आं आयै बुंबाय थानो नांला नोंबो। बिदिब्ला नोंबो माने आंखौ बिराद बे फौजि हौवाजों थांजानो लुबैनानै दङ आरो ना? खान्दादासो हाफ पेन्टसो गानबावगौमोन आङो। खिन्थु बे हाफ पेन्टआ जिनानै दङ सिलायस्लाबनो हायाखै आङो। नङाब्लाथ' बे खान्दादा हाफ पेन्टखौसो गाननानै नुजाहैबावगौमोन आं। बोरैबा जिनानै दङ आरो लेथ्राबो जानानै दङ। बेनिखायनोसो गानबावासै आं बेखौ। अब्लाबो बेखौ गानबाय आङो। आयै बे फौजि सेंग्राया बेबायदि ड्रेसावनो आंखौ फसायबा फसायबाय फसायाबा गैला। बेयावलाय माथो? बे गाननाय जोमनायजोंल' दे सोरबा हिन्जावखौ फसायगोन सोरबा हौवाखौ फसायगोन बे खोथा नङा। थौ आं बेबायदिनो थांगोन। आं जेबो बुंनो रोंलाहाय। आं जेबो खालामनोबो हानाय नंला। दे फैदो। रमायना आंथ' नोंखौ दख'ना गाननानै फै होननानैसो बुंदोंमोन। नों बेफोरखौ मा गानबोखो? आफा नों आंखौ मिथिखायो लंपेन्ट गस्ला गाननानैनो आं बांसिन मोजां मोनो। बेनिखायनो आं दिनैबो बेखौनो गानदों। बेयावलाय आरो माथो? बाबु नै आंनि फिसाजो रमायनाया बेनो। औ आं रमायना। हाय आं रैथुन। ओह नोंनि नामा दैथुन। थारमाने नोंनि फार्स्टनि आखरा दि। आयै आं नोंनो दाखाल खोन्थादोंमोन ना सासे हारसा अजा बोराया आंनि आखाइखौ नायनानै मा बुंदोंमोन? भन्टी তই কিন্তু পিছত বিয়া হলে ফার্স্টত ডি আখর বহা লগত কেতিয়াও বিয়া নহবি দেই। তই যদি ফার্স্টত ডি আখর বহা লৰাটোৰ লগত যদি বিয়া হও তেনেহলে তই দিন ৰাতি বৰষুণ ৰদ কষ্ট কৰি কাম খাব লাগিব আৰু তই বহুত মাৰ খাবি होननानै बेबायदि बुंदोंमोन ह'आयै। डाट रमायना। आफा नोंनोथ' अजा बोरायनि जोबोर खोथा मानियो दा। आरो आंखौबो अजा बोरायानो बुंदों जे फार्स्टआव दि आखरजों हाबा दाजा होननानै। बेनिखायनोसो आङो बे खोथाखौ बुंदों। दानि जुगाव लेखा फरा रोङै मानसिफोराबो हयथ' अजाफोरखौ फोथायलादां। अब्ला नोंथ' सासे लेखा फरा गोरों जानानै अजाफोरनि खोथाखौ मानो बुंदों? अजाफोरानो जुदि गासैखौबो बुंनानै जाफुंहोजोबनो हायोब्ला भगबानखौलाय मानोथो नांगौ? भगबाना बिदिब्ला मिसासो जानानै दङ। अजाफोरासो बिदिब्ला सैथो जानानै दङ। बिनिखायनो जुदि नों भगबानखौ फोथायोब्ला अजाफोरखौलाय मानोथो फोथायदों? बिसोरो नामावल'सो अजा, नाथाय बिसोरो बिजनेस हिसाबैसो अजा जानानै दङ। थाखा फैसा लुथियोसो बिसोरखौ माब्लाबाबो दाफैथाय। मा होननो बाबु उन्दैनिफ्रायनो हस्टेलाव थाना देरबोनायखायनो जेबोखौनो बुजिथारा बे मानसियानो। आरो नै आं एथ' मोजां बुंखादोंमोन बेखौ दख'ना गाननानै फैदे आइ होननानै। दख'नाखौनो गानब्लाबो दख'नाखौनो गाननो रोङासै। लास्टआव हनै लंपेन्टसो गानना फैबाय नोंनि सेराव। उन्दैनिफ्रायनो हस्टेलाव थानायथ' लंपेन्ट गस्ला गानैनो लंपेन्ट गस्लाखौल' मोजां मोनग्रा जाबाय। दख'नाखौनो बारा गानला। आदै आं जेखौ हामजायो आं बेखौनो मोनदों। आदै बांद्राय दख'ना गानबाय थानायखौ आंबो उसुबिदासो मोनखायो। आरोथ' बेबायदि लंपेन्ट गानग्राफोरखौसो आं मोजां मोनो। आरो आंथ' फौजिनि हिन्जावाथ' लंपेन्ट गस्ला गानग्रासो जाखानांगोन। दख'नाखौलाय बहा गानबाय थानो? लंपेन्ट गस्लायासो आजिखालि बांसिन सोलियो। नुवाखै अल इन्डिया बर' हिन्जावफोरा बहा दख'ना गानसै? दख'ना गानलाथ'। बयबो कुर्तिनो लंपेन्टनो बेफोरबायदिल'सो बांसिन सोलिखासै दानि जुगाव। बिहामजोफोरानो दानि जुगाव दख'ना होनायखौनो गानला। आरो बेथ' सिख्ला मानसि। आंहा गाननाय जोमनायाव जेबो अजानाय गैया आदै। बियो जेखौ गाननानै मोजां मोनो आं बेखौनो होगोन। बाबु बिदिब्ला नों लंपेन्ट गाननायखौनो मोजां मोनो? आच्छा मिलायथारदों बिदिब्ला। आरो मोनसे खोथाखौ बुंना लाखानाया मोजां जादों खोमा। उन्दैनिफ्राय हस्टेलाव थानाय नालाय खालि बे हस्टेलाव थानाय समावथ' जेबो संनो मोनखाला। बै मेट्रिक पास जाखांनायनि उनावबो रुम भारा थाबाय। रुम भारा थानायावबो बारा संनाय खुरनाय संनानै जाया। खालि बहाबा चिकेन चावमिननो बहाबा मेगिनो मानो बेफोरखौल' संनानै जायो बारा। बेनिखायनो संनाय खुरनायखौबो बारा गोथाव रोङा। खालि दालि रुनाय आलु भाजि एवनाय बेफोरखौल' रोङो। बेलेग ना बेदर बेफोरखौ संनायफोरखौ बारा आखा फाखा रोङा। जेबो नङा आदै।
नों बेफोरखौ जेबो जिंगासिनो नाङा सिख्ला मानसियावलाय बेफोरबायदिखौ सोरथो आखा फाखा रोंखायो उनाव हाबा जाब्लासो गासैखौबो रोंलाङो आरोथ' आंबोथ' न'नि संनाय खुरनायखौ बारा जाखायानो खालि हटेलफोरावल' थांनानै बारा जाखायो स' आंनि थाखाय बारा संनांगौ खुरनांगौनि गोनांथियानो गैया आच्छा बिदिब्ला दा नों आंनि फिसाजोखौ नायबाय गासैखौबो मिथिबाय अब्ला दा नों मा बुङो आदै आं नोंनि फिसाजोखौ जोबोर फसायबाय आं नोंनि फिसाजोखौनो हाबा खालामनो होननानै सानबाय मा आंनि फिसाजोखौनो हाबा खालामनो सानमारबाय औ आदै नोंनि फिसाजोखौनो आं हाबा खालामगोन आं जोबोर फसायबाय माथो आं खालामदोंमोन गुबुन माथो गासैबो उल्थासो जाजोब्बाय आंखौ फसायैनि गोबां सोलो खालामबाय माथो गासैयावबो फाससो जाजोब्बाय मा खालामबावनांगौ बिदिब्ला हाबा जागोन ना पाक्का ना औ आदै सिख्लाया जुदि राजिब्ला हाबाया पाक्का आंथ' जोबोर फसायबाय आं न'आव थांनानै न'खरनि गासैखौबो बुंहैनोसै जे आं फसायबाय आरो बेजोंनो आंनि जुलिया जाथोंसै होननानै बिमा माखौथो नायनानै गल'ल' थाबाय थाखो थां गोख्रै ओंखामफोरा खुरहैथां बै गोथाव संनायफोरा गोख्रै खुरहैदो थां जानो गोनां बिजामादैया जाथोंसै गोख्रै थांदो दे बिदिब्ला आं ओंखाम खुरैनि आंखौ फसायनि लंपेन्ट गानना फैबाय दाना बे लंपेन्ट गाननायखौसो मोजां मोनग्रा जालायबायनो मा खालामबावनांगौ बे हाबायाथ' जाथारसिगोन आइ नोंबो सेंग्राखौ फसायखादों दा बिदिनो जाथोंसै